गिबि गिबियावनो आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोबाय जाबाय दे सनाफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै सनाफोर नोंसोरखौबो बयबो मोजाङै दं होननानै दे बरायहरबाय सनाफोर नै मादैया दिनै दाबसे जायगायाव थांनो नागिरदों रौता उदालगुरियाव हाबा जानो थांगोन रायजोफोर आं बिनि थाखायनो एसेबाबो इसोरखौ बानायनानै खुलुमलांसै दे आफा बुरा बाथौखौ रायजोफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ मोजां मोनो ना गाज्रि मोनो जायफोर मोजां मोनो बे जोबजासिम भिडिअखौ नायदो अन्नानै साबस्क्राइब खालामहरलाय लायदो दे सनाफोर गोजानाव थांनाय हिसाबै आं बुरा बाथौखौ एसेबाबो आलारि बाथि सावनानै थांनोसै होननानै सावनानै होबाय दे रायजोफोर दाबसे गोजानाव थांनाय नालाय आं एसेबाबो खुलुमनानै थाङो जेरावखि थाङा आफा बुरा बाथौआ जोंखौ मोजाङै मोजाङैल' दोनथोंसै सनाफोर रायजोफोर नै आं ओंखारबाय उदालगुरियाव रौतायाव हाबा जानो थाखाय आंनि बाबानि बिब'नि फिसाजोनि न'आव थांगोन बिनि फिसाजोनि हाबा हरगोन दे हाथिमाथानिमोन आब'आ रौतायाव हाबा जाहैदों क'क्राझार हाथिमाथानिफ्राय नै जों बाहायनो ओंखारबाय दा बै आब'मोनाव जों ज' थांबावसिगोन सनाफोर मादैमोनहा नै आंनि आब'बो थाङो बे आंनि आब' गेजेर बेबो थाङो ज' जों गामिनिफ्राय ओंखारबोबाय फिरफिलिजों गाखोबोबाय मादैमोनहा थांसै बे आब'मोनाव नै मादैनि बेगा रायजोफोर नाहरदो नै बारिया हाबायाव गाननायनि बिदिं फट' लाबाय आलदा नायलांबाय थादो सनाफोर मादैनि भिडिअखौ आनैमोननि न' मोनफैबाय नैबेनिमोन आब'आ थांसै जोङो दाना रौतायाव सिबसन लांसै जोङो रायजोफोर नै बेलाय बे आंखौ लेब लेब रायगासिनो दङ फैद'यैनि ओइखिनि गाखोनोसै रायजोफोर जोङो नै गारि गंनै जाबाय दे बैलाय बैहाय आदामोन गाखोबाय बाजैया जोंनि सासेना बेहाय आइ गुरुमोन गाखोबाय बैहाय हटेलाव जों साहा लोंनो ओंखारबाय दे रायजोफोर बरमायाव जोङो सोर सोर दङ नै बे नानियाबो क'क्राझारनिफ्राय मुसलपुराव हाबा जाफैदों बेखौ लोगो मोनफैबाय जोङो नै बरमायाव ज' बेबो थांगोन हाबायाव नै जोंना बाजै मादै नैबे हिनजाव गोदाननि बिमाय नै बिसोरबो बाबामोनहाबो बोराय बुरै फैदों बिसोरखौथ' क'क्राझारनि मानसिया मिथिखागौनो रायजोफोर बेलाय माथो नै बेना हासबेन्डआ जमा जमि जाबायबाय नै जोंना पाइलटआ गारिया नै बेलाय मोनसे गारिया गंनै दे रायजोफोर दहायनो खोन्थाखानाय जादोंमोन 108 किल'मिटार दंबावो दा थांगोना थांनोसै बिराद मोजां मोजां जोंना पाइलटफ्रा 2 घन्टानि बारा जिरायबावनांगौसो ओंखारनोसै जोङो मोनफैबाय जोङो नै हाबा मारिगाव न'आव गेटखौ खेबग्रोबाय आङो मोनफैबाय जोङो नै न'आव मोनफैबाय नै आब'नि न'आ रौतायाव हाबफैबाय हाबाथिलियाव मोनफैबाय नै जोंना आब'आ मोनफैबाय जोङो गुमै नानिया सिङाव हाबफैजेनबाय जोङो बिसिना नै बेबायदि बाहायसो हौवा गोदान हिनजाव गोदानखौ फज'गोन ना जोंनि बाथौ दुमा दे रायजोफोर क'क्राझारनि बायदि नै बिसिना मन्दिर बायदि बसायनानैसो जि मोजां जोंना आब'मोनहा मालाय आर'नाइ सुबाय नै हौवा गोदाननि हिनजावनावसो नालाय हाबाया आर'नाइ थफि सुबाय खर'आव गानहोनोसै बिराद मोजां नुखासिगोन बे हौवा गोदाननि ना मेथरनि मेथर होनो जोंनाबो नोंसिना मा होनो जोंना मेथर हौवा गोदान मेथर हला जि मोजां सुखाबाय नै मालाय बायद'मोनहा समायखासिगोन
जोंनिया आलदा बिसिना आलदा नियम जायोना जोंना क'क्राझारना एसेबाबो आलदा जागोन खोमा दा नायनायसै माबायदि जायो हाबाया जोंनि क'क्राझारनिफ्राय फैफानाय बियो नै गिफ्ट होग्रोबाय बेहा आंहा दा उनावसो होगोन हौवा गोदान पार्टि दे रायजोफोर मा होनो बर'नि नियमाव दंथ' बे बारलांफाना ओमफ्राय बिसोर खयथायाव सफैगोन दा बिसोरो सातथा होमबा बिसोर फैबाथ' नोंस्रा थानो मोनला फैबाय बिसोर फैगासिनो दं जोंहा क'क्राझारनि दे बुरजा ना नोंसोर खयजन गासिबो ना दे मोजाङै जोंबो बावाखैनो सफैनाया दे ओंखाम जाहैगोनसै जोङो थाथ'दो नोंसोरो नै मादैमोना ओंखाम जाग्रोबाय रायजोफोर जाखांनानै दा फेस जानोसै मोजाङै देलायनोसै हौवा गोदाननि बारलांगा पार्टिजों लोगो हमखांनानै माबायदि नायनोसै रौता उदालगुरिनि हाबाया आइटेमा मेला मेलाथार जानाय नायनोसै नै बेनो आइटेमा जानायनिया नै आब'आ बेनो दे बिमा नैबे हिन्जाव गोदाननि बिमा आब' बेनो नैबे बिनानाव बिमादै दे गुमैयाबो थादो गुमैया बेनो जोंना गुमैया हेडमास्टार मावोमोन आब'आबो मास्टारनि मावोमोन मानसिया बिहिर जाथारबाय रायजोफोर बिहिर जाथारबाय जानायाव हाबनायाव थांनायाव गासिबो पेन्डेलखौ आं एसे देखायहरबाय रायजोफोर नोंसोरनो दाना डाइनिं हलखौबो आं एसे खेबनानै लायनोसै नोंसोरनो देखायहरनोसै माबायदि जानायखौ रायजो राजा जानायखौ हिन्जाव गोदाननि लोगोफोर बियो ना रायजोफोर नै जोंहा उदालगुरि रौतायाव हाबा जानो फैनाया सारमोनखौबो लोगो मोनफैबाय नैबे समस्तिनि एम सारखौ रौता समस्तिनि नोंथांमोनहाथ' नामखौ होनाबाबो मिथिखागोन सोर सार नुबानो मोजां गाज्रि हाबा जानायनि सोमोन्दै नै बेलाय गुमैया जोंना बे गुमैनावनो फैदोंमोन बिनि जोबथा फिसाजोनि हाबायाव जों लोगो मोनलायलायबाय नैबेबो गुमैनि फंबाय गासिबो हाबा जाफैगिरिफोर बिसोरो बाहाय नैबेबो गुमैनि फंबाय आंथ' दिनैसो सिनायथि जाफैलायजोबदों नैबे आब'नि बिनानाव जाहैबाय बेथ' आंजों क'क्राझारनिफ्राय फैखादोंआनो आंखौबो देखायनोसै नामा एसे रायजो सारनि मिसेसजोंबो सिनायलायो नालाय जों ओंखायनो मोजां गाज्रि साव सानैया
जाबाय जोंहा बिहामजो जायो दे बिसिनि बिखुनजोआ क'क्राझार हाब्रुबारिनिफ्राय मोनबोनाय बिसिनि बिनि फिसालाफोरनिनो बिहामजोफोर बिसोरो रौतानिनो बिसोरबो ना सानैबो साख्रियाव लामालाय आब'ना बिहामजोफ्रा सुपारभाइजार जोंना नानिया हौवा गोदाननि ड्रेस गानजोब्बाय दाना आंहा देलाय होनायखौ लास्लाबनो हायासै दे रायजोफोर नैबे ओजोंनि हिन्जावनि बैराथिफोर नैबे जारौ सानैया जारौथार नै नारें खमलाफोर बायदि दानिया आं फोरमायनोसै हिन्जाव गोदाननि बिब' सानै दङ आं बिसोरखौ नोंसोरनो खोन्थानानै होनोसै दे रायजोफोर नायलांदो बिब'फोरखौ नैबे गेजेरना जाबाय बिब' देरसिन बेहा बिब' देरसिन नैबे गेजेरना जाबाय बिब' गेजेर ओमफ्राय बिनि आनजायाव हौवासामोन ओमफ्राय नैबे नानिया जाबाय दुइसिन नैबेहा जाबाय नानि गेजेरा नैबेहा बिसिगाव बिसि ट्रेनिंनि प्रिन्सिपाल नैबेहा जाबाय हाइ स्कुलनि मास्टारनि नैबे नानियाबो जाबाय हिन्जाव गोदानाबो खेराव मोननाय गवालपारायाव मावहैयो दे मास्टार बिनानाव साथाम दे हौवा सासेमोन ना हलाय आंनि बिजादैफ्रा बेसेबां मोजां बेसेबां मोजां नायनाय दे हौवा गोदान सफैबाय रायजोफोर नै गावसिनि बैराथिया लामासिम थांसै नै बिसिना गावसिनि खाम जथा सिफुंजों दामबाय बाथौ आर'जगिरिया गावसिनि खाम जथा सिफुंखौ लानानै हिन्जावनि दे बिसोरो खाम जथा सिफुंजों दामनानै बरायहैनो नागिरबाय लामायाव गावनि बिनानाव जानाय गावनि बिनानाव असेथ' गैला बाहागिनि बिनानावा आथिं सुनो नागिरबाय गोदान बरायनो रंजाबाय नै गावनि सिख्ला लोगोफ्रा बिबोनां जानाया दाना आथिंखौ सुबाय नायलांबाय थादो रायजोफोर नों मा जायो बिबनां जों नोंनि गोसो बायदि खालामो आर'नाइ टफिखौ सोलायबाय दाना बरिया बरिया बोलेन भाई बोलेन बोलेन दा बिबदा नोङो माबा आं प्लेसाव दङ नों सिला एसे फिदिंना होनांगौ ना
फैसा दाबिबाय दाना बिजामादै सिख्लाफ्रा हौवा गोदाननि फैसा होनायखौ फसायाखै दाना मेथर खलाखौ सुनोसैलाय दे नेमनियान थाइसेल' बांद्राय नेमनियान जाबाय दे जाबाय दे जाबाय दे आर'नाइखौ बख'दो आर'नाइखौ ओइ जावैसो जुरुवासो जाबायना सिनायनो हानाय नङा माथो एखेसो होनगोन ना होनबाथ' सिनायनो हानाय नङा मेकआप होदो गैया नालाय नैबे जाबाय दे जाथारबाय एबार दानिया बरायबोबाय हौवा गोदानखौ हौवा गोदानखौ न' सिङाव सोहैनोसै रायजोफोर भिडिअ'आ एसेबाबो धैर्य खालामनानै नायनांसिगोन गोलाव जाबाय आं बे खनसेनो भिडिअ'खौबो हगारजोबनो हायासै आङो नेक्स्ट मोनसे पार्ट 2 खालामबावबाय दे सनाफोर बेखौबो अननानै जोबजासिम नायदो आरो पार्ट 2 होनायखौबो अननानै बयबो नायलांफिनबावदो दे सनाफोर पार्ट 1 खौ आङो बारा गोबाव खालामला बाहायनो आं दोनथ'नोसै भिडिअ'खौ नेक्स्ट भिडिअ'खौबो नायफिनदो रायजोफोर भिडिअ'खौ आं बाहायनो फोजोबथ'नाय जाबाय दे रायजोफोर जोबजासिमल' नायदो बयबो अननानै